जाया फदाबो जाया माबा बियो सेनेलासो नाङोनो बिदिबालाय बेबायदि हौवानाव बोरै रायजो जाहैनांगौ जाखोसै ओइ दावसो देलाय मा गाबगासिनोलाय मानसिया जालायखो आं गाबदों आंलाय मेथाइसो खनदों दा बिराद मोजां मेथाइ खननो रोंगौथ' आरो नों दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय बे नोंनि मोजां मेथाइ खननायफोरखौ नों एसे मोजां खामानियाव बाहायब्रा जेरै मायाव बाहायनो आंनि मेथाइ खननाय टेलेन्टखौ देलायथो बड'लेण्ड आइडल सिजन 2 आलाय माथो जाखोब्रा बेवहाय नोंबो मेथाइ खननो बादायनो हागोनब्रा माथो बैसोनि लिमिटआ 10 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिमल' आंलाय माथो 20 जाबाय जेबो नङालै 25 बोसोरनि बाराबाबो जायो 30 बोसोरालागि खननो हायो मिन्थिबाय बे बादायलायनायाव 30 बोसोरालागि बाहागो लानो हायो आरो बिथिंजाय 10 बोसोरनि एसे खमब्लाबो जागोन आरो जेबो नङा आच्छा लोगोफोर नोंसोरबो जायफोरा मेथाइ खननो गोसो गुदुं दुगैबाल' दा मेथाइ खन फायखाना सिङावल' दा मेथाइ खन बेनिखायनो बड'लेण्ड आइडल सिजन 2 आ नोंथांमोननो मोनसे खाबु होदों बे खाबुखौ हगारनाङा स्पेशेलि जायफोरा मेथाइ खननानै मोजां मोनो आरो दै आरो बे बड'लेण्ड आइडल सिजन 2 मेथाइ रोजाबनायाव बादायनो थाखाय नोंथांमोना रेजिस्ट्रेशननि मुङाव 650 रां होनांगोन लोगोसे नोंथांमोना डकुमेन्ट्स महरै गावनि डेट अफ बार्थ थानाय जिकुनु सार्टिफिकेट जेरै बार्थ सार्टिफिकेट पान कार्ड नङाब्ला आधार कार्डखौ गथायनांगोन लोगोसे पासपर्ट फट'बो थाथारनांगोन आरो बे रेजिस्ट्रेशनखौ जाय सानखालि अडिशन लागोन बै सानखालि खालामनो हानाय जागोन अडिशनाव बाहागो लानो थाखाय बर' आरो हिन्दी रावनि मेथाइफोरखौ साफ्रोमबो बादायारिया रोजाबनांगोन बड'लेण्ड आइडलनि ग्राउन्ड अडिशना आगस्ट दाननि 5 खालारनिफ्राय जागायजेनगोन आरो बियो धेमाजि जिल्लानिफ्राय जागायग्रोगोन बेबायदिनो मोनफ्रोमबो जिल्लाफोराव थांनानै अडिशन लाहैनाय जागोन आरो बे अडिशननि गेजेरजों नेशनेल लेभेलनि एक्सपिरियेन्सखौ होनो नाजानाय जादों नंगौना मोजां खाबु आरो मेथाइ खननो हानायजों लोगोसे मा सुबिदा मोनगोन मोजां सोंथि बड'लेण्ड आइडलनि बान्थाफोरानो जाहैबाय सेथि बान्था 50,000 नैथि बान्था 30,000 आरो थामथि बान्था 20,000 लोगोसे नगद रांजों ट्रफि आरो फोरमान बिलाइबो मोननो हागोन आरो अडिशनखौलाय बहाथो लागोन जायगाफोरखौ आं फारियै मख'नोसै नोंथांमोना खोनासंदो बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि अडिशना जागोन धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्सापुरियाव 5 आगस्टआव एबसु अफिसाव आरो बिश्वनाथ लखिमपुराव 6 आगस्टआव जागोन बड' नेशनेल एकाडेमि बरपुख्रियाव सनितपुराव जागोन 7 आगस्टआव राङापारा हिन्दी स्कुलाव आरो अदालगुरियाव 8 आगस्टआव जागोन अदालगुरि संगीत नृत्य विद्यापीठाव आरो तामुलपुर कामरुपआव जागोन 10 आगस्टआव तामुलपुर मंगलपुख्रि पार्क तामुलपुराव आरो बाक्सा नलबारियाव जागोन 11 आगस्टआव शाइनिं स्टार डान्स एकाडेमि सिमलायाव आरो चिराङाव जागोन 12 आगस्टआव बड'लेण्ड गेस्ट हाउस काजलगावआव आरो क'क्राझाराव जागोन 13 आगस्टआव क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव आरो कार्बि आंलं गलाघाटआव 17 आगस्टआव जागोन कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि एबसु अफिस लांहिनाव आरो जुदि नोंथांमोना गोनो गोथो मोनदोंबा डाइरेक्ट फन खालामनो हागोन नोंथांमोना फन खालामनो थाखाय नाम्बारखौ आं बुंना होनोसै 9101944269 आरो नाम्बारखौ आं होनानै होखागोन स्क्रिनाव नायनानै लाबानो जाबाय आरो मोनसे गोजोनथाव रादाबाव लोगोफोर जाय बादायगिरिया सेथि बान्थाखौ मोननानै देरहासार जानो हागोन बिथाङा दानि बर'नि मुंदांखा सासे मेथाइ रोजाबगिरिजों अडिअ मेथाइ रोजाबफानो खाबु मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना खाबुखौ हगारनो नाङा बे खाबुआवनो खाबु नोंथांमोना मेथाइ खननो बादायलायनो हागोन आरो नोंथांमोना होखानाय नाम्बाराव कल खालामनो हागोन थेंक इउ